बेयो जाहैबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज। आङो दिनै बे कलेज सिङाव फैनानै बे भिडिअखौ खालामनाय जादों। मानो होनब्ला साफ्रोमबो जे बे कलेजखौ मिथिगौ बे नङा। मानो होनब्ला गोबां मानसिफोर थायो बे कलेजखौ मिथियै, जायफोर सुबुंफ्रा गावनि फिसाफोरखौ फोरोंनो थाखाय गोसो दं बा फरायहोनो लुबैदों, बेफोरबायदि इन्जिनियारिं कलेजाव फोरोङोब्ला साख्रि मोनोब्ला मोजां साख्रि मोनो। मानो होनब्ला दानि जुगाव इन्जिनियारिं फरायग्राफ्रा गोबां जाबाय। बेनि थाखायनो जायफोर इन्जिनियार फरायनो थाखाय गोसो दं बे बिनेश्वर ब्रह्म कलेजाव फरायनो हागोन। दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो देखायनाय जादों। बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज सिंनि भिडिअ, बेखौ आङो नोंसोरनो देखायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। मानोना जायफोरा फरायनो गोसो बा फरायनो लुबैयो बेफोरबायदि इन्जिनियारिं कलेजाव फरायनो हायोब्ला जोबोद मोजां। बेयो जाहैबाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज। बेवहाय जायफोर स्टुडेन्टफ्रा फरायनो गोसो दं आरो जायफोरा फरायनो हानाय बायदि बिसोरो बेवहाय फरायफैनो हागोन। मानो होनबा बे बिनेश्वर ब्रह्म कलेजआ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय चन्द्रपुरा गामि खाथियावनो दङ। दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों जायफोरा फरायसाफ्रा फरायनो गोसो बेवहाय फरायफैनो हागोन। मानो होनब्ला आं बे भिडिअनि गेजेरजों दिनै बे बिल्डिंनि कम्पाउन्ड सिंनि गासिबो समायनाखौ नोंसोरनो देखायनाय जादों। এইটো হ'ল বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ইঞ্জিনিয়াৰিং কলেজৰ ভিতৰত ভিডিঅ'। আমি আজি সেইটো আপোনাক লগক দেখাবৰ কাৰণে এইটো ভিডিঅ'টো বনোৱা হৈছে। আৰু ভিডিঅ'টো যদি ভাল লাগে লাইক আৰু ছাবস্ক্ৰাইব মাৰি দিবি। এইটো হ'ল বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ। ইয়াতে কোনোবা যদি ষ্টুডেণ্ট যেনে ফুৰিবাৰ ইচ্ছুক আছে সেইটো ইয়াতে আহি ফুৰিবাৰ পাব। এইটো ক'ক্ৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট এৰিয়াত আছে। এইটো হ'ল চন্দ্ৰপুৰা গাঁৱৰ ওচৰত এই কলেজটো আছে। Bineswar Brahma Engineering College. This is the Bineswar Brahma Engineering College. In our Kokrajhar district, near the village of Dauliguri, this college is instituted. अभी क्लास बंद है, खुला नहीं खुलेगा। अभी अगस्त से खुलने वाला है। मुझे मालूम हुआ कि एक आदमी से मैंने पूछा था।
बिनेश्वर ब्रह्म इंजीनियरिंग कॉलेज है ये। देखो कितना अच्छा है देखने में कॉलेज अंदर से। সেইটো হ'ল বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ। আমি আজি ইয়াত আহি তোমালোকক দেখাবৰ কাৰণে সেইটো ভিডিঅ'টো বনোৱা হৈছে। আৰু ভিডিঅ'টো ভাল লাগে যদি লাইক আৰু ছাবস্ক্ৰাইব কৰি দিবি। সেইটো হ'ল বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ। সেইটো আছে কক্ৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট অঞ্চলৰ দাহুলিগুৰি বা চন্দৰপৰা গাঁৱৰ ওচৰত। সেই কলেজৰ বিল্ডিঙৰ কাম এতিয়া চলি আছে। ইয়াতে টাইলছৰ কাম চলিছে, ৰঙৰ কাম চলিছে। সেইটো মিস্ত্ৰী এতিয়া বিল্ডিঙৰ কাম টাইলছৰ কাম চলি আছে। बिसोरो दा बिल्डिंनि खामानिखौ मावगासिनो दङ। मानो होनबा बिल्डिंखौ साबसिननिफ्राय साबसिन बानायनो नाजादों। এইটো হ'ল ক্লাছৰুম, বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ইঞ্জিনিয়াৰিং কলেজৰ ক্লাছৰুম। এইটো হ'ল বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ। আজি আমি ইয়াত আহিয়া বিল্ডিং কম্পাউণ্ডৰ ওপৰত সেইটো ভিডিঅ'টো কৰা হৈছে।